खुलुमबाय इनसाइडनि नायगिरि गासैखौबो बरायबाय सोनाब सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा नैथि 2 बोसोरारि जथुम्माया सानसेनि हाबाफारिजों जोबनानै थांबाय। धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि सिङाव थानाय सोनाब सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि नैथि 2 बोसोरारि जथुम्माया 2 नं लख्लुं बर' गुदि फरायसालिनि लांगोनायाव सानसेनि हाबाफारिजों 5 डिसेम्बर रबिबारखालि जानानै थाङो। सानसेनि मेहेरगोनां बे हाबाफारियाव थान्दै मेलनि गेजेरजों गोजाम आफादखौ सिफायना फैगौ 2021-2023 मायथाइनि थाखाय गोदानै अनिल बर'खौ आफादगिरि आरो चन्दन बर'खौ गाहाय नेहाथारि महरै सायख'नाय जायो होनना मिथिहोयो। लोगोसेनो गेवलां मेलनि हाबाफारियाव मिरु आरो जिल्लानि माखासे बिबानगिरिफोरजों लोगोसे बायदि बायदि आफाद गौथुमनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बे मेलनि गेजेरजों इउपिपिअनि बोसोनगिरि सुक्रेश्वर गयारि आरो गोदानै बिबान मोननाय अनिल बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि बुङो। समाजाव मोजां हाबा मावनो थाखाय खावलायगोन। गोजोननाय थाबाय। गिबियाव जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरनि सायाव आंहा जोबोद गोसो बा बुंनो गोनां थाबाय। दा बेनिखायनो मोनसे खोथाखौ सानो आङो दिनैनि बे समावहाय जोङो जाथिनि थाखायबो मावनांगोन, आफादावबो थानो नांगोन, आफादजों लोगोसे गावनि खोथाखौबो साननो नांगोन। दा गावनि खोथा साननाय लोगो लोगो सोलोंथाइनि खोथाया फैबाय। दा सोलोंथाइ लानानै नोङो MA BA पास जानायदोल' जाया, नों कुवालिटि सोलोंथाइखौ मोनथारनांगोन। बेजों लोगोसे मोनसे खोथाखौ सानो आं, सोलोंथाइ लाखांनायनि उनाव जोङो मावनो गोनां बिमा बिफानि बार्डेन जायाजासे जों गाव गावनो साबलम्बि हारसिंनो सेल्फ डिपेन्डेन्ट खामानि मावनो सोलोंनांसिगोन। दा बेनिखायनो बेखौ बुङोब्ला जोङो लाइभलिहुड जीवन जीविकानि बे खोथाखौ जों सिन्था खालामनायनि सम जाबाय। इक'नमिक रिभलिउसननि खोथा फैबाय। जोङो दिनै सोलोंथाइनि रिभलिउसना जागासिनो दङ, फरायसा आफादफोरा मावबाय थादों। बिनि अनगायैबो जोङो दिनै माने जोंनि जाखांबोनाय सेंग्राफोरा गोदान जोलैफोरा मोनसे इक'नमिक रिभलिउसन बे रिभलिउसनखौ खालामथारनांगौ आं बेखौ मिजिंथियो। बेनिखायनो आं बेखौनो बुंनो सानदों लाइमोनफोरा बे खेथ्रआव बे सेक्टराव जोङो आबाद जिखि आबादानो जायाथों माने बेखौ मोनसे फेक्टरि हिसाबै माने बेखौ उद्योग हिसाबै मावनायनि सिन्था खालामनायनि सम जाबाय। गोदान सिन्थाजों गोदोनि गोजाम जिथुनाखि बिमा बिफानि सिन्था बेखौ गारनानै दानि गोदान मुगाजों खाब जानाय माखासे सिन्थाधाराजों खारनांसिगौ। आं बेखौ जाजानो लुबैयो। जों बर'फ्रा खनसे नङा खनथाम गोरोबथानि उनावबो अफिसाव मावख'आव खामानि मावनो थाखाय जा अफिसार गैया, बेनि बेलायाव माहारियारि आफादफोरखौ मा मावनांगौ होननानै नोंथाङा सानो? बेनि सिगाङावथ' बुंनो गोनांथ' थाबाय। दा जाय बुस्थुखौ बुंनानै रिजाल्ट मोना बेखौ आं बारा बुंनो सानाब्ला मोनसे खोथाखौ खावलायगोन। बे खेथ्रआव जोङो जिहेथु बर'फ्रा बेसेबांबा गोलाव सम आन्दलन खालामबाय। आन्दलन खालामनायनि गेजेरजों सोलोंथाइनि रिभलिउसना जादोंब्लाबो माखासे लेभेलाव जोंना थाबथाना थादों। बे थाबथानाया जाहैबाय गोबावद्राय जाथियाव मोनसे आन्दलना जुदि गोलावद्राय जायोबा माने इक'नमिक्स, इडुकेसन, ससियेल, कालचार गासैबो गोहोम गोग्लैयो। बेनिखायनो दिनैनि बोथोराव स्थिर थालायनानै मोनसे जायगायाव स्थिर थालायनाय मोनसे सिन्था खालामनायनि सम जाबाय। काउन्सिल मोनबाय। बे काउन्सिलखौ दैदेननो थाखाय जोंनि अफिसार, जोंनि माने गोरों मानसि, कुवालिटि गोनां मानसि दिरुननो थाखाय आफादाथ' खामानि मावबाय थादों, नुबाय थादों। आरो दाबो आंबो बेखौ खावलायगोन, बेखौ गोख्रोंसिनै जोङो लानांगौ। जों गार्जेनफोरखौ खावलायनांगौ। बेजों लोगोसे आफादा जायफोर सासे सानै जोंनि गोरों सेंग्राफोर दं बेखौ जों मोनसे गोदान इनकारेजमेन्ट होनांगौ, जाहाथे जोंनि आन्दलननि धारा जोंनि माने गोरों मानसि, कुवालिटि गोनां मानसि दिरुननो थाखाय आफादाथ' खामानि मावबाय थादों, नुबाय थादों। आरो दाबो आंबो बेखौ खावलायगोन, बेखौ गोख्रोंसिनै जोङो लानांगौ। जों गार्जेनफोरखौ खावलायनांगौ। बेजों लोगोसे आफादा जायफोर सासे सानै जोंनि गोरों सेंग्राफोरबो दं बेखौ जों मोनसे गोदान इनकारेजमेन्ट होनांगौ, जाहाथे जोंनि आन्दलननि धारा जिथुनाखि जोंनि आइजें हमनाय, अस्त्र हमनाय जिथुनाखि सिन्थाधारा बेजों जोंनि सेंग्राफ्रा खोब खारनो नागिरबाय थायो। खिन्थु मैया दाखालिनिफ्राय सेमोननिफ्राय जोंनि बर' सुक्ति मोनसे जाना थांबाय। बे जानायनि गेजेरजों मोनसे खोथाखौ जादों जे जोङो स्थिर थालायनानै, दिदोमै थालायनानै मोनसे सिन्था खालामनानै नैबे काउन्सिल, जोंनि इक'नमिक रिभलिउसन, इडुकेसन रिभलिउसन बेनि सायाव जोंनि आफादफोरा खामानि मावनांगौ होननानै आं सानो। रोजा रोजा साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। दा बेयावहाय आंखौ दिनै नैथि 2 बोसोरनि आरोबाव बे जथुम्मायाव
आफादगिरि महरै आंखौ सायख'फिननाय जादों। दा बेवहाय आङो इयुननि बेलायाव माखासे थालांनाय खामानिफोर जों मावबावनांगौ खामानि थालांनायफोरखौ जोङो जयै खौसेथिनि थांखि लानानै जों खामानिफोरखौ मावलांनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों। दा बेबायदिनो जोङो आगु जों खामानि मावबोनायनि अनगायैबो माखासे आरो मावबावनांगौ दं होननानै आं सानो। दा जिखियानो जाया मानो फैगौ बोथोराव मोजां मोजां जाहाथे जोंनि थांखि जा लागोन बे थांखिफोरखौ आं मावफुंनो हागोन होननानै आसा खालामो। दिनै बिबानखौ जोङो गोजाम बडिखौ सिफायनानै गोदान बडि दानाय जादों। जोंखौ सोलायनानै आरो फिन खेबसेबाव आंखौनो होनाय जादों आफादगिरि महरै आरो नेहाथारि महरै चन्दन बर'। दा बिथाङा आगुआव भाइस प्रेसिडेन्टमोन, लेङाइ आफादगिरिमोन। दा बिथांखौ गाहाय नेहाथारियाव लाबोनाय जादों आरो माखासे बिबानगिरिफोरखौ जोङो एसे सोलाय सोल' जादों, माखासेया थिग बेबायदिनो थाफिननायबो जादों आरो।